हेलौ गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरना लाबोनाय जाबाय। जोंहा माने दिनै खासि जांख्रा ना लोगोफोर, बेखौनो देखायलांनोसै आं एसे नायलांबाय थादो नोंथांमोना। थांनो ओंखारबाय, लाजोब्बाय आरो माल बुस्थुफोरखौ। फै दायो थांबाय थानोसै। दायो थांबाय थानोसै आरोना जोङो। नै जों थांग्रोबाय थानोसै आरोना, दायो फैबाय थाबावगोन मानसिफोर। खासि जांख्रा नालाय। नै जोंहाना सैमाया फैबाखायो आरोना। दायो थांबाय थानोसै। माबा गेलेनो लासैमोनना जोङो। हा? मा होनदो? नै टुङिया जाना लास्ट दिनै खेबसे नायलायदो आरो फैनाय बोसोरसो नुफिनलायसिगोन होनलाय। मोनफैबाय नै, याव दोनबाय। माया एखिनियानो आरो। मैया हानायफोरा ओमफ्राय जोंहा एसे थालांदो आरो मैया। दिनै खासि जांख्रा आरो जोंहा। आरो एसे बाबायाबो याव दांग्रि खागासिनो। नै सारबाय आंना। नै माइआ एखिनि थालांदो आरोना, हानोसै आरो दायो। जासिगोन आरो नै माइ हानाया। आं दा साहा फुदुंहैग्रोनोसै आरोना। साहा फुदुंहैनोसै आङो दायो। बिसोरो हाबाय थाथोंसै आरोना। दसेनो जोब्बाय आरो दिनै खासि जांख्रा नालाय। नै आं याव साहा फुदुंसै आरो।
हाग्राफ्रा जोबथारसिगोन बिदिनो आरोना आङो लोगोफोर एकदम बारानो नै अरखौनो बारजोंनो माने अरानो नै ओइ नै माइ हाग्राफोराबो जोब्बायानो आरो दायो ओमफ्राय जोब्बाथाय थांसै जोंहा ओंखाम ओंख्रिखौ न'आव संदो नालाय न'आव थांना जाहैनोसै आरो जोङो खैजा बाबा दं ओइयाव माइ खाबाय दं जोंहा दायो माइ हाखांबाय आरोना नै माइ खाबाय आरोना जोंहा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय